फाथैलाय बिसिनायखौ जोङो खालामनाय जादों। दिनैनिफ्राय बिथांमोननि बिसिफिसायजों जेबो सोमोन्दो जालायनाय जाजोबबाय। जाहाथे बिथाङाबो रिना गयारियाबो गोदान जुलि लानो हागोन आरो अनजालि दैमारियाबो गोदान जुलि लानो हासिगोन। जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनसे जाथायनि सायाव नैबे आपडेट भिडिअखौ लानानै फैलायबाय आरोना। माने फाथैलाय बिसिलाय आरोना। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल आरो इन्ट्र' नायनानै मिन्थिखाबाय। बर' हौवा हिन्जाव हाबा जाखानाय मानो होनोब्ला फाथैलाय बिसिलाय। दा नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरै नुबाय दङ। दाखालि बावैसो नोंथांमोनाथ' नुखाबाय रसमा ब्रह्म आरो जारिमिननि मिथिं जानानै थांबाय। दा आरो हौवा हिन्जाव हाबा जाखानाय दा फाथैलाय बिसिलाय। दा हौवाया फाथैलाय बिसियामोन होननानै बुंनाय खोनादों, नाथाय हिन्जावा जबरदस्ति बिसिदों आरोना। नैबे भिडिअआव फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबा मिन्थिनानै मोनगोन सासे हिन्जावा मानो हाबा जायो। मानो होनोब्ला संसार जानो थाखायथ' बयबो सासे हौवाजों हाबा जायो नङा होमबा, सासे हिन्जावजों हाबा जायो। बेफोरबायदिनो दा हाबाखौथ' खनसेल' जायो होननानै बुङो, नाथाय दानि जुगाव माबायदि खोनानो मोनबाय दं ससियेल मिडियानि गेजेरै हाबा जाखानाया गुबुन हौवाजों खारनाय, बेफोरबायदि गोबां ससियेल मिडियानि गेजेरै गोसारबाय दङ जानांगौ आरोना। नोंथांमोनाबो नुबायबो थाखायो। गोदो गोदाय इमान नुनो मोनामोन आरोना। दा बांसिन ससियेल मिडिया फैनायनिफ्राय ससियेल मिडियायाव गोबां नुनो मोन्दों आरोना। दा माने सासे हिन्जाव हाबा जाखानाया गुबुन हौवाजों लाइन मारिनाय, बा सासे हौवाया हाबा जाखानाया गुबुन हिन्जावजों लाइन मारिनाय, बेफोरबायदि गोबां जाथाय नुबाय दङ ससियेल मिडियानि गेजेरै। नोंथांमोना नैबे फाथैलाय बिसिनाय भिडिअखौ नायैनि सिगाङावनो मैया आं जे मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ना, गावनि फिसायखौनो गावनि हिन्जावा दानथारनाय। बिनि सायाव नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामनानै खिथाहरदोंमोन जे अबे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो। नोंथांमोना बयबो कमेन्ट खालामनानै खिथाहरदों आरोना। बिराद मोजां मोनदों। आरो नोंथांमोना जुदि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनोबा आङो डिसक्रिपसनाव ब्लग भिडिअनि लिंकखौ होनानै दोनदों आरोना। ब्लग भिडिअखौ नायबानो जाबाय आरो नैबे स्क्रिनाव होनायानो आरोना चेनेलनि नामा। नोंथांमोना सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना। जेरै नैबे आपडेट होग्रा चेनेलाव नोंथांमोना सापर्ट खालामो, नोंथांमोना इयावबो ब्लग चेनेलावबो 100आव 10%बाबो नोंथांमोना सापर्ट खालामबाबो जागोन आरोना। 100आव 10%आ सापर्ट खालामथारबानो जाबाय आरोना। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादो। दिनै ओमफ्राय डिसेम्बर माबानि नभेम्बरनि 3 तारिख 2025 जोंहा रिना गयारिजों आरो जोंहा अनजालि दैमारि बिथांजों बे दिनैयाव सानैजों मिलायलायियाव दिनै फाथैलाय बिसिनायखौ जोङो खालामनाय जादों। दिनैनिफ्राय बिथांमोननि बिसिफिसायजों जेबो सोमोन्दो जालायनाय जाजोबबाय। जाहाथे बिथाङाबो रिना गयारियाबो गोदान जुलि लानो हागोन आरो अनजालि दैमारियाबो गोदान जुलि लानो हासिगोन दिनैनिफ्राय। जाहाथे बे रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासिबो गेजेराव दिनै फाथैलाय बिसिनायखौ जागायदों। बे फाथैलाय बिसिनायाव जोंहा इसोरखौ लानानै जोंना जोंनायखौ साखि लानानै दिनै मोदोमनाय साखि होनानै गय फाथै साखि होनानै बिनि रां साखि होनानै रायजो राजा साखि खबर लानानै दिनै सानैजों फाथैलाय बिसिनाय बेखौ जाहाथे रायजोफ्रानो बयबो साखि हिसाबै थागोन। बेहाय आंल' बुंनानै जाया, जोंहा माबानि दारांगा हादाननिफ्राय जोंहा गावबुरा बिथां दंफैयो। दा बे गावबुरा बिथाङाबो जाहाथे फंनैसो बिबुंथिखौ होयो।
आच्छा सिबिथां रायजो राजा दिनै जोंहा सनाजुलि गामियाव जोंहा एकदम दारागा दिनै माने फाथैलाय बिसिनाय बे फाथैलाय बिसिनायखौ दिनै आखायाव लाबाय बे आखायाव लानायाव जेरै सिगाङाव रायजो राजाखौ लानानै ब्रह्माखौ लानानै धुप धुना सावनानै साखि दोननानै बिथांमोनखौ हाबा लादोंमोन हाबा होदोंमोन नै दिनैबो दा जोबथा दिनै फाथैलाय बिसिनायाव दिनै बेबायदिनो जेरै रावबो सोमोन्दो गैलायला बिसोर आरो फैफिनलायनोबो मोनला आरो रायलायनाय माबानायबो गैला दिनैनिफ्राय आरोखि बिसोर आरोखि सेपारेट गावबा गाव बे उनाव गाव गावनि बेयाव जेबो मदद थानाय गैया जों रोखायै लिरनाय लाखाबाय रायजोफोर दा दिनै खामानिखौ मावनो हासिगोन गयखौ लाफाखाया होनदा गयजों नोङो होनदा गयखौ लाफाया होनदा गयखौ हा लाफायानो गुदुमाखा iya sama kayak बिथांमोना आनान गसाइनाव आं बोर बिदों लोगोसे बिथांमोनाबो अनजालु दैमारियाबो जाहाथे मोजाङै मोजां जाहाथे थांनानै थाथों रिना गयारिबो मोजाङै मोजां थांनानै थाथों लोगोसेयाव आपत्ति खालामबावदों आनान गसाइ बिथांमोना इसोरनि अननायाव आरो पुनराय जाहाथे गोथार जुलिखौ लाफिननो हानाय गोहोखौ दिनै आइ आफाफ्रा बिथांमोननो होनाय जाबाय बेनिखायनो दिनै गासिबखौबो दिनै साखि लानानै दिनै बे हाबाफारिखौ मावनो थाखाय आं दिनै सिगांनाय जाबाय Budu langau. benar